हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामनि डेटआ फिक्स जाबाय ग्रेड 4 आव दा बेनो जाबाय रिटेन एग्जामिनेशन फर ग्रेड 3 पोस्ट बेयाव मोनसे लेटेस्ट आपडेट फैखाबाय जेला स' नोंथांमोना एग्जामखौ होनो हासिगोन 19 जुनाव दा लोगोफोर जाय नोंथांमोना ग्रेड 4 लेभेलाव हेल्थ डिपार्टमेन्टआव एग्जाम लिरनो गोनां दङ 19 जुनाव थ' नोंथांमोना दायो लेटेस्ट आपडेटखौ नायदो मोनसे अफिशियेल नटिस ओंखारबावदों जे नोंथांमोना बेवहाय फाइनाली डेटआ फिक्स जाबाय जेबो गोनो गोथो गैला जास्ट नोंथांमोना रेडि जानांसिगौ दा बेनो जाबाय DHS fw.assam.gov.in आव फैनानै मोनसे लेटेस्टआव फैगाहायाव आरो बे लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जेब्लायबो बेनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभेट जागोन दा रिटेन एग्जामिनेशनाव क्लिक खालामनाय लेखा जों बेयाव मोनसिगोन दानिया ग्रेड 4 पोस्टआव दा बाथ्रा जाहैबाय ग्रेड 3 आ माब्ला जागोन गोबां कुइसन जागासिनो दङ ग्रेड 3 आ जाथ'ला लोगोफोर ग्रेड 3 आ जाथ'ला ग्रेड 4 आसो 19 जुनाव जासिगोन आरो लोगोसे नोंथांमोननिया चान्स दङ बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 पोस्टआ माब्ला जागोन होनोब्ला 26 जुनाव जानायनि चान्सआ दङ मानोना सानडे गोलैयो स' नोंथांमोना नायबानो जाबाय केलेन्डाराव जायखिजाया सानडे 19 जुननि अनगायै नोंथांमोना उनावहाय सानडेयाव एग्जाम डेट जागोन अब्ला ग्रेड 3 आव स' नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन बेनिफ्राय एडमिट माब्ला डाउनलड खालामगोन ग्रेड 4 लेभेलाव दा 5 डेज नङाबा 6 डेजनि सिगां होयो एडमिटखौ स' बेनिफ्राय बे रिटेन एग्जामिनेशन नटिसआव जों क्लिक खालामसै फैदो दानिया ग्रेड 4 नटिसखौ नायफिनबावनोसै बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन खुनु फेक नङा स' नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बेनो जाबाय ग्रेड 4 पोस्टआ एग्जाम जाग्रोसिगोन DHS DME बेनिफ्राय DHS FW आयुष मोनब्रैजों मोनसे एग्जाम जागोन आरो जेराव नोङो नाम्बारखौ बुरजा मोनगोन बेयावनो काट अफ थांनानै नोंनो साख्रिखौ होनाय जागोन स' बे क्लियार जाबाय 19 जुनाव होयोब्ला नोंथांमोना 14 नङाबा 15 जुनाव एडमिट डाउनलड खालामगोन आरो बे एडमिटआवनो एग्जाम सेन्टारा नोंथांमोना गासैबो डिटेल्स थागोन दा गासैबो डिस्ट्रिक्टआव जाय एग्जामा माखासे जन वाइसआव जायो नोंथांमोना मोनगोन स' बेनिफ्राय टाइमिंआ जाबाय 11 AM निफ्राय 12:30 सिम जागोन PM सिम 1.5 घन्टा एग्जाम जागोन एबा 90 मिनिट्स नोंथांमोना एग्जाम लिरनो मोनगोन आरो हेल्थ डिपार्टमेन्टआव दा लोगोफोर 90 मिनिट्स एग्जाम जागोन बेनिफ्राय बेसेबां कुइसन बेसेबां नाम्बार थागोन मार्क्सआ नोंथांमोना बेयाव एसे नायलांखादो जाहाथे एडभान्स जायो 50 कुइसन थागोन नोंथांमोना 50 कुइसन मोनगोन बेनिफ्राय 100 मार्क्स मोनगोन दाखालि टेकनिकेल बायदि टेकनिकेला बेबायदि जादोंमोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बेयाव नेगेटिभ एबा माइनास पइन्ट थानाय नङा एबा मोननाय नङा गोसोबादि एटेम्प्ट खालामनो हागोन रं जाबाबो माइनास जाया नोंथांमोना मिस्टेक जाबाबो माइनास पइन्ट बेयाव थांनाय नङा बेखौ आं क्लियार खालामबाय आरो बेनिफ्राय मोनसे कारेक्ट जायोब्ला 2 नाम्बार नोंथांमोना मोननाय जागोन गासै 50 कुइसनाव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन नङाब्ला ग्रेड 4 हिसाबै 50निल'बो जानो हागौ लखिमपुर मेडिकेल कलेजनि बायदि नोंथांमोननि साबजेक्टआ इंलिश थागोन गासै मोनब्रै दङ इंलिश मेथ्स बेनिफ्राय साइन्स थागोन बेनिफ्राय लोगोसे लास्टआव जिके थागोन स' नोंथांमोना मोनब्रै रोखोमनि साबजेक्ट मोनगोन सिलेबासआ बेनो डाइरेक्ट सिलेबास होआखै नाथाय मोनब्रै साबजेक्ट दङ बेनो जाबाय इंलिश मेथ्स साइन्स ओमफ्राय जिके बे मोनब्रैखौ नोंथांमोना मोजां फरायबानो स' नोंथांमोना पास खालामनो हागोन जेरै इंलिश मेथ्स साइन्स जिके थ' जिके बांसिन फैगोन नोंथांमोना 70% जिके मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना साइन्सआव 10 मेथ्सआव 10 बेनिफ्राय इंलिशआव 10 स' नोंथांमोना बेफोरबायदि मोनगोन जुदि 100नि जायोब्ला अके दा जियानो जा लोगोफोर 50 कुइसनल' नालाय स' नोंथांमोना जायखिजाया पार्सेन्ट हिसाबै आं बेयाव बुंदों 70% जिके नायगोन थ' बिनिफ्राय आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो ग्रेड 3नि आपडेट मोनोब्ला नोंथांमोनजों थाबैनो शेयार खालामगोन थ' बेनिफ्राय जों फैनोसै दानिया मोनसे अफिसियेल साइटआव DMEनि आन्दाराव dme.assam.gov.in बेबायदि होदो आरो बिदि होनाय लोगो लोगो नोंथांमोना मर मोनसे अपसन मोनदों मराव नोंथांमोना क्लिक खालामना हो होमबानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन दा बेखायनो मराव आं क्लिक खालामबाय आरो बेनिफ्राय दानिया बेयावनो एडमिट कार्ड आरो लोगोसे ID गोमादोंब्ला डाउनलड खालामनो हागोन ओंखायनो नोंथांमोना बेयाव मोनसे लिंक फर डाउनलड एडमिट कार्डआव जों क्लिक खालामना हो दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां अपसन मोनगोन टेकनिकेल लाइननि क्लिक टु डाउनलड एडमिट कार्ड बेयाव मोनसे मोनगोन दा जों बेयाव क्लिक खालामसै अके थुना होदो अके थुनाय लोगो लोगो लडिं जागोन बेनिफ्रायनो बेयाव जोङो गोसोबादि टेकनिकेल बा नन टेकनिकेल लाना फैनो हागोन एसे गायाव दङ नोंथांमोना लगइन मोनसे अपसन मोनो लगइनाव क्लिक खालाम बे लगइनाव क्लिक खालामनानै ID गोमानायखौबो लाफिननो हायो गिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय आं जेरै फैदों दा जों एप्लिकेसन नाम्बार पासवर्ड होनानै जों एडमिट डाउनलड खालामनो हायोमोन आरो नाथाय बाथ्राया जाबाय जों गोमादोंब्ला जोंहा मोनसे फरगड मोनसे अपसन मोनदों फरगडआव नोंथांमोना क्लिक खालाम बे फरगडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो मबाइल नाम्बारखौ होनानै बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै रिट्राइभ खालाम होमबानो नोंनाव मेसेज थांगोन जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङ रिट्राइभ खालामबा नोंनाव मेसेज थांनानै बेयावनो ID मोनगोन आरो पासवर्ड मोननानै नोंथांमोना लगइन खालामनानै एडमिट डाउनलड खालामनांगोन बेनिफ्राय लगइन मोनसे केन्डिडेट लगइनाव क्लिक खालामदो बेनिफ्राय लगइन खालामनानै नोंनि प्रफाइलाव फैदो आरो एडमिटखौ डाउनलड खालामदो
दा बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट DHS